তিনি sosial media takuk song by kok salaimani jorama mani by playa hamjang mongdogu media sono sung jomaita ha hoda tabo 432 বছর জমাইতা হদা খাই ফাইমানি কিন্তু जों जमाइतिया होनखा हदा खाखेने जिनि जमाइतिया हा हदा साख्लायजाब जमाइतिया हदा 18टा मयालति कायसा हदा प्रत्येक मयालो पांसाय खरब नै प्रत्येक गामिगो चौधुरी खरबसा खान्दल खरब नै चौधरी सामंतांनाय सेक्रेटारि अमहाखे जों जमाइता हा हदा 30 स्थल चौधरी हईते मयाल पांचाय हदा वो हदा अक्रा बनि सामंतांनाय बदल जत हदानि सामंतांनाय तै बाबा गोरियानि सामंतांनाय बदल बर' समस्त हदानो नायकानि खायदोंबो हदा अक्रानो सुबासु खायबो ते पांसायनि मयालनि कार्यकारी कमिटि बा तांमथा बदल सं मयालनो सामंतांगो पांसाय संनो सुबागो हाखे पांबाय ताबो 432 बोसोर जों ताबो कतालिया आगेबो साख्लायजा बर्तमान तालतुरिफ्रा हास्तेगो नुकजाक तंहा किसा अरय परय हमाहाय बा राजनीति खायनाय रक तथा पलिटिकल खायनाय रक बनो साख्लायलाय तैयै जों दिनै आसगैमनि आरो आसगमनि आनि जमाइता हा हदानि एबाजार सदस्य बरंगनां बिचित्र मोहन जमातिया तै अरो पित्रापतर मयालनि पांचाय बरंगनां ताखुगनै अनंत महिमा जमातिया तैमासा पंचाय प्रहलाल जमातिया तै जिनि जमाइता हा हदानि रांपैसानि ऑडिटर बरंगनां प्रेमसची जमातिया तै जिनि जमाइता हा हदानि अंगै तांमथा बदलनि आदं प्राय खरबथां खरब्रै आसगजाक जतन पाइफ्लेया हामजामा रगो जों जमाइता हदा तरफ थेके जिनि त्रिपुरानि ताक बर्तमान जे दिन चले दंनायमोन इनो साख्लायलायनाय नै दिनै आसगलायजाक जत पार्टी खायनाय तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा सीपीएम तमा त्रिपुरा मथा तमा आईपीएफटी जत ताखुरनो पाइफ्लेया हामजामोन रगै कायसा साख्लायमोन गणतंत्रनो तैयै शान्तिनो तैयै खायलायबाय उलांथों नै ककसां लांकसां बाय साख्लायमोन गणतंत्र जे संविधान सुइजाक ताबो प्राय 70 बोसोरनि कुसुग प्राय 72 बोसोर तंजाक आगेवो अमहायगिया ताबो जे नुकजाक तंखा खरकसानि बदलनो तै खरकसा लामा कासलाय खरकसानि बदलनो तै खरकसा कासय गारि तखरुलाय तै मांगपुलि सौलायफु तै खरकसा यागु सुलाय फिबरगु मांगपुलि सौलाय फिफु अमहायगिए तेबो थामसि कालायगु बनबो नासिलेलायगो अमहायकेते हामंग्रि लायखानाय कगो दङ आगे वांसारक आगे याफांगो जे कांग्रेस प्रथम राजनीतिनि सिगां रक्त बदला रक्त या खूननि बदला खून या देशनि बांसि थै देशनि बांसि थंपरे अमहायके सिनि ताखौ बुखुग्रक तेबो सिनि बुकुंबारा जमाइतिया
tei debroma joto bukum bara sini समाज society tongnai sini समाज khai tongnai dongna kebu ma saklai ge toksang langksang pilai जों मनुष्य जन्म जतुनि से श्रेष्ठ जीव गनां जन्मनानै तो गोबांमा पशु प्रकृतिफोर दङ मोसा मायं गोबांमा जोंनि मनुष्य बे मताइनि अंशमय फैजा देवनि अंश जों मताइ हिन्दु फासि महादेव हन्दि दुर्गा हन्दि जत जों मताइ हिन्दु मनि थं मनुष्यनि हाय गाया जों मनुष्य जन्म फैखे 30 বছর 35 বছর বয়স উঠেছি গৃহস্থী খাইসানি বা ব্যবসা খাইয়ানি নং পলিটিক্যাল খাইয়াं বইবो আফ্রসি উপযুক্ত উইনাय 35 বছরনি তৈ बोसोर गोदो गोथां दङै जे कुनु पलिटिक्যাल खाइमानायबा गृहस्थी खाइमानायबा ব্যবসা खाइमानायबा दिंबांयासा जों 35 বছরनि পরে তৈ बोसोर थांनाय बोसोर तंलायनाय उसरा सा दं थाङोनि ग जों बुलाय खरसन तै तकथालाय बनि दल हलाय एमने तै हामंग्रि खाखानाय जत्तो राजनीति खायनाय बदरावना आं जत्तनो कयै साख्लायबायो जत्तो जानि जा अधिकार गणतन्त्र जानि जा बुरो थायना रयनाय रयदि जानी जा तंगथायनो तंगलाय जदि ककसंग लांगसंग दूसरा दूसरी उलाया एमने ताखु कैसा जानी हांजमनो जा खायो जानी मुसलमानो जा पाती खायो हाके खायलायबाय जदि तै अमहाय जे बुलाय तौलाय गारि तखरुलाय लामा कासलाय बहायनो मथागानि खायबाय जदि हनै साख्लाय जागो जमातिया हा हदा तरफ থেকে बो সেই थामसी इंखा कुनु जगह हामानि गरै जले लाइमोन इंखा हामानि गरै जले लाइमोन थामसी फाइलिमोन इंखे बो तै नष्ट दिगि मानसि थांनाय नष्ट दिगि मानसि थांनाय खरकसानो तै खरकसा फिरौनाय इंखे बो तै थाग मन गरै थाखासिनो अवश्य जारा काहाकु तांनाय काहाकु बरनो लगे गोबां मानाय जारा हायाकु तांनाय सापुत कम होनाय बो अवश्य उल जानि बायजान सिजागनाय सोरबाबा सामं काहातां सोरबानि दलबां बो जनगण रायरो बनो जुर जुलुम खागुलाय तावलाय उलाय यागै जोंनि जमायता हादा पारा खाय तंनाय चौधरी रनो 18टा मयानि 36 जन पन्चायत ते 321टा चौधरीनि जे सामंतांनाय लोकोनि सामंतां बुतां खादल सं मया मयानि जत पासानि लगे सुबाय तांमथा सं बरनो जत सराय खनाय ताबोतो बेसिरबाग सराय रौनो राजनीति खायथानि लगे हिने गोबां जोंनि नुगमनि जे बनो जत मयानि आं जोंनि जमिता हा हदानि उंगैबो मयाल संनो साख्लाय जागो तै पारा पारानि चौधरी रनो थुनै अरसजों सालायमा गायबाया पारा पारानि चौधरी रनो थुनै आसक लागि कक सालायबि जत साख्लाय लायबि जत चौधरी पारानि चौधरी हिंखे पारानि राजा बनि कक मानानाय जों जमायता हा हदा साख्लाय जागो दङ जत पार्टी कांग्रेस बीजेपी त्रिपुरा थाथों जे थांथों जोंनि जमायता हा हदाव जों रायदा सुजाक दङ पाराव गासै मिथिं खायमसासि चौधरीनि अनुमति नायै चौधरी सिनि गामि खायफैदिका हंगैसि मा खायनाय चौधरी अनुमति रय हंके पारा बिसिङावसासि राजनीति खायनायरो मिथिं मा आसगिया अमो हायते जों जमायता हा हदा साख्लाय लायजा वालाया हंफासि बनि पार्टी बाय बनि पार्टी हाय वालाय लाय गथना थांजाक जों नु थायजा आनि गामिरावबो लाय थांजा बा बनि पताका बसि हाबो बनि पताका बसक साइरे हाबो अमो हायके
তাই হালাইমানি করি খা শান্তি করি লেখা একদম হাই বনব জলেগে বনব জলেগে বনব ইয়াগো সুফিগে বনব সুফিगे हाय बनो बसुफिन के तै थाग लाइमोन सिकरि खाके बहायनो थागजा जों जानि जा मुसलमानाव थांनो बुरैदि जमायते हा हदा जे कुनु पद दंखे राजनीति खायथानि बदलसि मिसिरौसि माथांया जिनि जमायते हा हदानि रायदा के चौधरी होते खांदल चौधरीनि सामुंतांनाय चौधरीनि पारानि सेक्रेटारि तै मयाल पंचायतनि लगे सामुंतांनाय मयालनि सेक्रेटारि तै कार्यकारी केसियार तेसियार समस्त जे जमायतेनि जे पद गोनां जमायते हदानि जे पद दं इनकेसि राजनीतिनि कुनु मिसिल मिथिन माहाया एकमात्र बु रमदिनो थाङै बुथ केन्द्रआव बु रयमानाय सोक्सि जमायते हा हदा ताबो जे जमायतेनि बिसिङाव या खालाय दंखा लाइकुफा दंखा के बो काजे काजेनि बो पारानि बरक बायन जे पारानि चौधरी बायन रिंजागनाय फोरोंजागनाय साजागनाय अमहाके बो बु लामा थांमा फान फिरावै आसबै मा हानाय आसा खालायो जों जत्तसिनि जमायते हा हदानि बेसारक गावबो नाजानाय नागै फायो हायनै आं क'क्राझार दैबा दांसानि जों जमायते हा हदानके जत्त पार्टिनो ताबो मोथाग लायजासिदि गारि कासमार अमहाय मांकनि सावलाय मारोना जे माने थाङा जे लाइमाने लाइ थाङा ताबो खनो गोसोखाङो ताबो साइटा विधानसभा सि उपनिर्वाचन बुसि आसो दंफ्लाजा गोसोखां बोसोराव 2023 विधानसभा गोसोखां सममारिबो इंगा हर सिंलायसिनो तै तंलाया हालायलिया रैजिराय समग्र तांलाय तैलाय सिनि तै मुंसा उन्नत दिगिब्ले फाइलिया नष्ट उनलाय मांसि लामा फाइसिने फाइदि जत्त राजनीति खायने बदर न जमायते हा हदा तैगे गोसां थामिसि तैलाय जानि मुसलमानि न पार्टी खायो दंलायजादि जनगण राय रनाय जे पास नायबा नाय बजनगण राय रनाय जत्तन खातसां साख्लायमोन जत्तन हामबाय रगै दिनै आं जमायते हा हदानि गै शान्ति दंलायगैयानो जत्तन साख्लायो सोंसावैनो दिनै आं मिडिया रनिथानि मेसेज बा क'क्राझार मुं सोंसागै जत्तन हामबाय।